लोगोफोर जय हिन्द आंनि गासै लोगो नोंथांमोना गोदान बोसोरनि रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै ग्रोम ग्रोम फालिगासिनो दङ होननानै आङो मिजिंथियो। लोगोफोर दिनै जोङो मोनसे टपिकनि सायाव बाथ्रा सावरायगोन। जों मानसिया जों गावखौनो आङो सोरो होननानै सोंना लानो हानांगौ। आं सोरो? आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जायफोरा आंखौ मोजां मोनो, जोङो गावखौनो आङो सोरो होननानै सोंना लानो हानांगौनो मानो? अब्ला बे भिडिअनि जोबनायाव बे बाथ्राखौ आं बुंगोन। अब्ला आं फंनैसो बाथ्रा सावरायग्रोनोसै। आंनि गासै लोगो नोंथांमोन आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, दाखालि बावै मा जादों? बर' हारिनि जुमाय सेरेबा कालसारनो सोर सोर फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोना जुमाय सेरेबा बर' हारिनि कालसार होननानै सानो? बे कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय। प्लिज अननानै आं रिप्लाइ होगोन। लोगोफोर, आङो रावखौबो जुमाय लोंनाङा होननानैबो बादा होआ। आं दाखालिनो बुंखादो, सोरनिबा फिसाया धोनि जानायावबो लस गैया, सोरनिबा फिसाया मोजां जानायावबो लस गैया आरो गाज्रि जानायावबो लस गैया। आं दाखालि बावैनो बुंखादो। नाथाय बुंनांगौ बाथ्राखौ, बुजायनांगौखौ जा एसे रोंगौ, जा एसे मोनथिगौ बेखौ उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननो बोसोन होगोन। मानो होनोब्ला जोंखौ दिनैसिम रावबो बोसोन होआखै। दिनैसिम जों देरनानै एसेबां बोसोर जाबाय, दिनैसिम सासेबो मानसिया फेस टु फेस जोंखौ बोसोन होआ। बेनि थाखायनो आङो फंबाय बिनानावमोनखौ माने मोनथियै बाथ्राखौ उन्दै समाव जा मोनथिया फंबाय बिनानावा, बेनिखायनो आङो फंफा फंनै माने बोसोन होनो सानो। फंबायमोन, सैथो बाथ्रा बुंनो थांबा बिराद गोखा जायो, नंना नङा? सैथो बाथ्राया ओरैबायदि गोखा जायो, सैथो बाथ्राखौ हजम खालामनो मानसिनो जोबोर गोब्राब जायो। आरो नंखाय बाथ्रायाथ' थैनोबो जोबनो थाङा। नंखाया मा? नंखायाव खुनु सिमा थाया, बुंबानो जाबाय थायो नंखाया। नाथाय सैथो बाथ्रायाव मोनसे सिमा थायो आरो सैथो बाथ्राखौ हजम खालामनो जोबोर गोब्राब जायो। दा जोंनि बर' हारिनि गेजेराव जुमाय सेरेबखौ सोरबा सोरबा गथ'फोरा कालसार होननानै सानना लायोब्ला, माने उन्दैनिफ्रायनो नुबोबाय खोमा जुमाय सेरेब लोंनाय, जोंबोथ' नुबोगासिनो उन्दैनिफ्रायनो। नाथाय आङो कालसार होननानै सानना लायाखै। नाथाय सोरबा सासे सानै फंबाय बिनानावमोना जुमाय सेरेबा जोंनि बर'नि कालसार होननानै सानना लादोंब्ला, आङो दा बेखौ सोरनियाव सोंनांसिगोन? जोंनि बर' हारिनि गिदिर गोलाव बिथां प्रमद बर' सारनियावसो सोंनांसिगोन। मानो होनोब्ला बिथां प्रमद बर' सारा बर' हारिनि एबसुनि सासे मैखोम दैदेनगिरिमोन। आरो दिनै बिथां प्रमद बर' सारा दिनै बर' हारिनि चिफ। दिनै जोङो बिथां प्रमद बर' सारनियावसो बर' हारिनि जुमाय सेरेबा कालसार नामा होननानै सोंनांसिगोन। मानो? जोंहा बिथां प्रमद बर' सारा बुङोमोन मोनसे समाव, बिटिआर सोदोबा बेसेबा गिदिर, बिटिआराव जोंहा जा मोननांगौ मोनजोब्बाय, सब जाजोब्बाय होननानै। दिनै जुमाय सेरेब, दिनै बिथां प्रमद बर' सारा जुमाय सेरेब फानग्रानि न'खराव, जुमाय सेरेब फानग्रानो, आरो दिनै बर' हारिनि गेजेराव जुमाय सेरेब फानग्रानि न'खरावबो सोरहाबा फिसाला फिसाजो दोङो एम ए पास बि ए पास जानाय। बैसोर फिसाला फिसाजोफोरनो बिटिआराथ' एसेबां गिदिर, खमसे खम 4 ग्रेडनि साख्रि हो, जुमाय सेरेब फानग्राफोरनो होग्रो न'सेयाव सासे सासे। अब्लाबो जोंनि बर' हारिनि जुमाय सेरेब फाननानै जानाय बै बिमा बिफाफोरा उद्धार जागोन। गथ'फोरा 4 ग्रेडआव 15,000 दरमा मोनबाबो बिटिआर एसां गिदिर सोदोब नंगौना नङा? बिटिआरनि मुङाव 4 ग्रेडनि साख्रि मोनबाबो जोंनि बर' हारिनि जुमाय सेरेब फाननाया लासै लासै जोबलांगोन। बेनिफ्राय वाइन शपखौथ' वाइन शपखौ सोर खुलियो? जायफोर गिदिर गिदिर मालदार थिकादार, बिसोरसो वाइन शपनि बिसिनावसो लाइसेन्स थायो। पलिटिक्सजों लोब्बा थानाय सोरनियावबा बेफोरबायदि मानसिनावसो वाइन शपनि लाइसेन्स थायो, गोरिबनियावथ' थाया। अब्ला वाइन शपखौथ' बिथां प्रमद बर' सारा वाइन शपखौ बन्द' खालामखानो हायो। मानो हायो? दिनै बिहाराव 12 बोसोर जाबाय वाइन शप गैया, जुमाय मोना। जुमाय लामायाव मोनबानो पुलिसा हमनानै जेलाव सोयो, आर्मिबाबो नर्मेल बिहाराव। अब्ला दा जोंनो बेखौसो नांगौ, बर' हारिनि गेजेराव बिथां प्रमद बर' सारा जुमाय सेरेब फानग्राफोरनो खमसे खम 4 ग्रेडनि सासे साख्रि होयोब्लाबो जुमाय सेरेब फाननाया लासै लासै बर' हारिनि गेजेराव जोबलांगोन। नङाबा बिसोरबो मादो जानो? दैलिथ' खरसा नांगोन ना गथ'फोरनो। अब्ला आङो सानो, आं आसा खालामो बिथां जोंनि प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफआ, माने बिथाङानो एबसुनि मैखोम दैदेनगिरिमोन। एबसुफोरा जुमाय सेरेबखौ फाननाङा होनना बादा होयो आरो बिथाङानो साख्रिबो होनो ओंखारोमोन। दिनै बिथाङा होनायखौ जोङो नेगासिनो दङ, बिथांनि मोजां खामानिफोर। टपिकआ मा? मेन टपिकआ जोङो गावखौनो सोंनो हानांगौनो, आङो सोर? खोनासंदो लोगोफोर, जुनार आरो मानसिनि फारागा मा? जुनार आरो मानसिनि फारागा मा? जुनारा जेब्ला गाव मायबा मोनसे उखैयो ना, गावनि उदैया खालि जायो,
सोरबा जुनार जाग्राबो थायो, गांसो जाग्राबो थायो। जेब्ला बे खालि जायो, गावनि उदैया खालि जायो, उखैयो, जुनारा अब्लानिया मा गांसो नागिरो बा गावनि जानाय आदारखौ नागिरो। बेनिफ्राय बे जुनारा मा गाव मोनजाखांनानै गावनि उदैया बुंबानो जुनारा मा दलद थायो। बेनिफ्राय मानसिया मा? मानसिनियाव मा होदो? मानसि आरो जुनारनि फारागा मा? मानसिनियाव मा होदो? मानसिनियाव मोनसे साननो हानाय गोहो। मानसिया साननो हायो, नाथाय जुनारा साननो हाया। गाव मोनजाबानो जुनारनिया उदै बुंबानो स्रि। नाथाय जों मानसिया जों साननो हायो, जोंनो साननो हानाय गोहोखौ होदों। बेनिखायनो जों साननो हायो नालाय जोङो मा आङो सोरो, दिनै आं मा मावगासिनो दङ, आं मा खालामदो, जोङो गावखौनो गाव जोङो कुइसन खालामनो हानांगौनो। हु एम आइ? आं सोरो? जाय मानसिया गावखौनो आङो सोरो होननानै सानना लानो हादों बा आङो सोरो होननानै खामानि मावगासिनो दङ, बैफोरबायदि फंबाय बिनानाव आरो आंनि लोगो नोंथांमोना आंखौ मालाबाबो गाज्रि मोना। जाय मानसिया गावखौनो साननानै लानो हायाखै जे आङो सोरो, बे गावखौनो सोंनो हायाखै बियो, बैफोरबायदि मानसिया मा आङो हाजारखि मोजां बाथ्रा बुंबाबो बिसोरो मा आंखौ गाज्रि बुंखागोन। आं जेसेबां फंबाय बिनानावमोन नोंसोरनि थाखाय आं खामानि माव आरो आं नोंसोरनि थाखाय माबा मोनसे खामानि मावनानै नोंसोरनो आं मोजां लामा दिन्थि आरो आं नोंसोरखौ सापर्ट खालाम, थेवब्लाबो बैफोरबायदि मानसिया जाय गावखौनो आङो सोरो हु एम आइ होननानै बुंना लानो हायाखै, बेबायदि मानसिया आंखौ गाज्रि होनखागोन। आं बेखौनो बुङो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, लाइफआव साक्सेस जानोब्ला नोंसोर गावखौनो सों आङो सोरो होननानै कुइसन खालाम गावखौनो, बेनिफ्राय खामानि मावनो स्टार्ट खालाम। 101% लाइफआव नोंसोरो साक्सेस जागोन। जाय मानसिया गावखौनो सोंनानै लानो हायाखै, थाखा फैसायानो थाथो बेनियाव, फैसा थाथो बेनियाव, दुनियानि देखायथो, दुनियानि जियानो जाथो, नाथाय खायफा मानसिया मा गावखौनो आङो सोरो होननानै माने सोंना लानो रोङाखै दिनैसिमबो। गोबां मानसि दङ गावखौनो कुइसन खालामनो रोङाखै। बेनिखायनो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावखौ कुइसन खालाम, आङो सोरो होननानै, बेनिफ्राय खामानि माव। फंबाय बिनानावमोन, आं मायबा भुल बुंबाय नामा? भुल बुंबायब्ला निमाहा हो। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।